Welcome back to my new vlog. दिनै जों एवना जागोन पकरि। अखा बोथोर नालाय अखा बोथोराव मा खालामनो मा थानो बाहेरावबो ओंखारनो जाया। ओंखायनो सानबाय एसे न'आव थानानैनो पकरि एवनानै होख्लायसै अखा बोथोरनि। नायलांदो नोरसिं सामब्राम आरो बानलु। वाव आरो नैबे जाबाय एसे आथा आरो नैबे जाबाय बेसन। तो लागायनोसै गाइस, नायलांबाय थादो। आलिसे सालिना लानांगौलै, सालिना लायाबा नै माबा माबि थायोना एम्फौला बा दाखोर माबा माबि, ओंखायनो सालिना लानाया मोजां आरोना। बास वाव जासिगोन ना नांबावगौ? जागोन दे एसे नै दैजों साफ्लेबाय माने नाफ्लेबाय। अके बास नै लागायसै। रेडि जाबाय, लागाव। वाव पकरिखौ बांद्राय गिदिर गिदिर दाहो, एसे फिसा फिसा खालाम। सुपार मस्ती धमाका। संख्रि होबाय ना नोंलाय? होबाय दा? अके। वाव गोजा गोजा जारेम जारेम। जाबायलै, खांदो बांद्रायबा खांथ'बा मोजां मोनजाया, गोखा गोखा मोनजागोन। खांदो। Wow, what a tasty, what a लाजवाब, सुपर मस्ती धमाका पकरि। पकरिया मोनबाय, तो टेस्ट खालामसै आं। आया गुदुंथार। टेस्टियानो। बरिया। तो जों जानोसै दा ओंखाम फुंनि। मैयाथ' जोङो दिंखियाखौ मोनजायासै, नै थारमाने मैया बेलेग ओंख्रि दंमोन नालाय, जायफोरा भिडिअखौ नायदों मिन्थिगौ। ओमफ्राय बे जाबाय लकेल नानि बाथोन, ओमफ्राय आलुजों ओमफ्राय दिंखियाजों। एबार होख्लायनोसै आरो नैबावहा थाइबेंखौ एसे होख्लायनोसै दा। तो ओंखाम जाखांनानै फैबाय आङो बारियावहा। तो एसे बारियाव फैनानै दा गायगोन माबा थालिर फुलि गायगोन। एसे फैबाय जेला अमाखौबो एसे नायलांसै आङो, मा कन्डिसनाव जादों अमाफोरा। नै चेक खालामदो गाइस, नैबे जा अमा फिसा। हेलौ, नैबे अमा फिसा एसे देरहांबायना। वाव वाव, नै चेक खालाम गाइस अमा फिसाफोरखौ। पुरा ताजा बरिया ना। बबेसिम गायनांगौ? एफा हाब्रुआवहा। अहाय? अके जागोन दे। तो बिदिब्ला आङो गायनोसै थालिर बिफांखौ। तो गाइस फांसे गायखांबाय आरो फांसे दंबावो, फांसेखौ हरै गायनोसै। तो गाइस फाइनाली थालिरखौ गायखांबाय, थालिर फिसाखौ आरो। तो माखासेयाव कमेन्ट सोंनांगौ मा थालिर गायखो। नाम्बार वानावनो जाबाय जोंहा मा होननानै बुङो, फार्स्टआव गायनाय आरोना अमृतसागर गायदों आं फांनै, ओमफ्राय फांसेखौ आङो मालभोग गायदों। टटेल आं फांथाम गायदोंमोन आरोना। फांसेखौथ' खोन्थियासो जानांगौ, आं खोन्थिगासिनो र'। नैबे जाबाय मालभोग। अके बानलु थिगानो बरिया। आरो नैबे जाबाय अमृतसागर फांनैया, बे फांसे आरो बे फांसे। बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामालासिनो बावनो एन्डिं खालामनो सानदों। माने अभार गोलावबाबो माखासे मोजां मोना,
नाया ससेल' नायो सोरबाथ' 1 मिनिटआनो नाया सोरबाथ' नायसायानो थाम्बनेलखौ नायबाय ओरै खालामहोबाय नङा होमबा एनिवे जेबो नङा जायफोरा मोजां मोनो बिथांमोना नायगोन थ' दिनैनि ब्लगखौ आं बावनो एन्डिं खालामसिगोन थ' नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन अखा बोथोर गाइस थ' आं दा बर्थमान दङ जोंनि बारियाव आरोना बेकग्राउन्डआव नुगासिनो दा थांबाय थानोसै आंबो न'आवहा थ' दिनैनि ब्लगखौ आङो बावनो एन्डिं खालामसै थ' बेनोसै दिनैनि ब्लगा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' जों थांनोसै आं न'आव अखा बोथोर नालाय माथो खालामनो गोजान गोजानाव थांनानैबो ब्लग खालामहैनो हानाय नङा अखा गारबा नायनोसै एसे बाहेरायाव थांनानै एसे बेरायहैनायनि थ' बिनिबो आपडेट मोनगोन थ' गाइस दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो एन्डिं खालामसै थ' थेंक इउ स' माच थ' बाय बाय